खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि गयबारि गामियाव बर' देंखो मुलुगनि राजा होनना बुंनांगोन जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनि न'खराव फिथिखा थुनलाइयारि हानजाया दिनै सावराय मेल जथुम हाबाफारि लादों दा बेनि सिगां नैबेहाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिया जागासिनो दङ गिबियाव न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाया बिबार बावनायनि उनाव फिथिखा हानजानि बिबानगिरिफोरा बिबार बावनाय हाबाफारि बेजों लोगोसे रायजो राजा माखासे फरायसाफोर बे बिबार बावनाय हाबाफारिया जागासिनो दङ गिबि हाबाफारि हिसाबै दा बे बिबार बावनायनि उनावहायनो फारि फारि दिनै सानसेनि हाबाफारिया जालांगोन बिबार बावनायनि सिगां फिथिखा हानजानिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिसिनो गांसे आर'नाइजों मान बावनाय नुथाय जोङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सिथ्लायाव दं जों दा जों दिनै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सेमिनार वार्कशप बानायनो नागिरदों दा बाहाय जोङो गिबि बिबार बावगोरनो थाखाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि मादै प्रमिला बेखौ आङो बरायबाय आरो जोङो गांसे आर'नाइ जों बरायग्रोनोसै आदा सरता बरायदो मादैखौ बिबार बावगोरनो थाखाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोन नैबेनो जाबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि आरो नैबे बिथांनि बिसि